आच्छा बार' थाइबानि लारु हांग्रि मोनजिया गैया होनदों नामा? बहा थांखो आंनि जिउनि हांग्रि मोनजिया? मा मिथिबायगौसै बहा थांदों? गावबा गावनि हिनजाव गावबा गाव नागिरनानै लानो हाया। ओइला बेथ' नोंनिबो फिसाजो ना, आंनिल' हिनजाव नङाना? औ आंनिबो फिसाजो, होमबाबो दायथ'आथ' नोंनिसोना। जोंथ' मालाबानो नोंनो होननानै हरखादों। बेवहाय नागिरफैबाय थाबा मोनगोन नामा नोङो? लासिंसिं लाजिनो रोङै, हिनजावबो थोला हौवाबो थोला मुगै सुगै। आच्छा नोंबो मबाइल नायलायथारदों होमबा? लाजिया नोंहा हौवा गोसो थोलाबायनो? आं हौवाबो गोसो थोआखै हिनजावबो गोसो थोआखैलै आइ बिखुनजो सना। बे दाउस्रि देलायासो बायदिसिना बुंदोंलै। दाउस्रि देलायखौ गोसोखांदोंलै आं दासो। बे दाउस्रि देलाया आंखौ बिराद मेगन सायो। थांनानै मालाबा खानाय बोस्लिंना फैलाय। बेसो बायदिसिना खालामदों आरो फोथायाखैबा हाफांनाव सोंहै। नंगौना नङासै? आइला आं जुदि हौवा गोसो थोनायमोनब्ला आं सिख्लाफोरखौ एदावगौमोन नामाब्रा? नुबाय खोथाया ओंखारबाय दा दिनै। हिनजाव एदावना लानायखौ लाजियाखै नोङो बिखुनजोनि सिगाङाव बिदि बुंनो? आं लाजियोब्रा आइ बिखुनजो सना, होमबाबो गावखौ रैखा खालामनो थाखाय खोन्थाबायब्रा। आं हौवा गोसोथोआलै। बे दाउस्रि देलायासो बायदिसिना खालामो। दाउस्रि देलाया थांलाय, दाउस्रि देलायखौ एसे बखिना फैलाय। आंनि बिजामादैखौ नों मानो बिदि बुंदों होननानै। अबेसे बहा बुंनो, आंथ' नोंनि फेभरेट बिजामादै नङाना। सन्थला जानायमोनब्लासो दा खिथुआव खिलानानै खारगौमोन। आंखौलाय बहा फात्ता लानोब्रा, आंखौथ' नों अनखाया, आंखौथ' सैखाया। आं मानसियानो पापि, मानसियानो सनि, मानसियानो आंहा अगालि। दुनियाव आङो रावजोंबो सैजायाथ'। मोजां खामानि मावबालाय मानोथो सैया जानांगौ जाखो नोंखौलाय? आच्छा बुजिबाय दा बुजिबाय। अननायखौ बेवहायनो बुजियोब्रा। आं सानदोंमोन आइ बिखुनजोआ आंखौ अनगोन, आंनि दुखुखौ बुजिगोन। बहा अननोब्रा, बहा अननो। जेराव सन्थलाखौसो अनो, आंखौ अना। सन्थलाखौ जुदि हौवा गोसोथोनाय होनना बुंनायमोनब्लाथ' बा ओंखाम थोरसिखौनो गालांलायनानै खारगौमोन। आंखौ अनालै आंखौ अना। दुखुथिया जे खोथाया सैथोबालाय, नंखायखौनो बिदि बाथरि होदोंबालाय आं मालाय बेखौ गारो? होमबालाय फोरमान होदो नों आंखौ अनो होननानै। मानो फोरमान होलायनांगौ? सैथोजों जेब्लाबो सैथोखा आंहा। बे दाउस्रि देलाया नंखाय रादाब फोसावनानै न'खरखौ गरम खालामनायखौ आं गारा। नायगिरलांनि र'। थां। आं हले बिराद दुखु जादों। ओरैबायदि दुखु मोनदों आं। ओरैबायदि। नाथाय मा खालामनो? मालाय नों आंखौ अना, बिजामादै सासेखौ अनो, सासेखौ नायख्ल'ख्ल' खालामो। दिनै दाउस्रि देलाया आंनि निउस होनानै आंखौ मिनिजाहोबाय। नङा खोथाफोरखौनो मानसिफ्रा आंखौ मिम्स बानायगासिनो। अब्ला आं थैनोसो गोसो जाबाय, थैनो। आं थैलाबायनांगौ जाखो? र' खबर लाहैनि आं। हे डार्लिं, फै बिखायाव गोबाख्रबनि। उमाय होननि। ओरैबाबो गरमखा, फै सानैजों गोबाख्रबलायनानै गुसु जालायनि। फै आंनि सना। फामे मा बेफोर? दानसोरां बियो आंखौ जंखायदोंसो। बेफोरबायदि जंखायनायखौ आं सुखुवा। दानसोरां बे गुमाया मालाबा बिदिनो एदावो। अब्लाबो जेबो गोरोन्थि बुजिनाङा नों। गोरोन्थि बुजिनाङा? बे नोंखौ गोदोबो एदावखांबाय, दाबो बिदिनो एदावबाय थायो। आं बिदिखौ सुखुवा। गुमै नोंनि थाखायनो आंखौ रायबाय नुबाय। नोंखौ आं बेनिखायनो फैजानो बायो। आंलाय मा खालामलायखोब्रा, आंथ' जेबो खालामाखैना। आं गावनि जायगायाव बेसेबां साफा दङ। बे बिगुमैया एसे एदावबायब्रा, होमबाबो आं गाज्रि एदावाखैना। बिगुमैबानो बिबनांखौ एदावनांगौ होननानै सोर अथ'रिटि होदों? सोर मोन्थाय होदों? गुबुन सिख्लाखौ एदावहैयो ना मायो एदाव, नाथाय आंनि गार्लफ्रेन्डखौ नङा। आइला जामायला एसेल'सो ओरैनो एदावदोंसोलै, एफा गाज्रि नोजोरै एदावाखैना आं। गुमै ओंखारलांनो। आइला आंखौ होखारबाय। एसेबां माबा जाथारबाय नोंहा। नों मा सानो सान? नाथाय जोंहानो बे ओंखारलां, आब'खौ नायग्रोहैथां। आच्छा बार' थाइबानि लारु। दानसोरां नों रागा जोंनाङा दे। बेवहाय आंहा मा बुंनो गोनां खोथा दंबावो। नोंनि गुमैयादि नोंखौ एदावबाय थायो, बिनि नोजोराबो मोजां नङा। नोंखौ माबायदि नायो? गुमैनि नोजोरा गुमैनावनो थाथों। गुमैनि दायखौ आंनाव दाहोदे। दानसोरां आंनि लोगो सासेया बुंदोंमोन, बिगुमैजों मोजां रायलायनाय बेफोरबायदि सिख्लाफोरखौ जेब्लाबो दा लाखा होननानै। नाथाय आं गुमैजोंसो रायलाया। आं जा नुनांगौ नुबाय। आंनि सिगाङाव जेबो एक्सप्लेनेसन होनाङा। आंखौ रागा जोंनानै थांखो ना माखो बेलाय? दानसोराङा जुदि आंखौ गाज्रियैनो रागा जोङो, गुमैखौ गारखाया आं। गारा आं बे गुमैखौ। गारखाया। हाय गुमै। माथो फरदासो। सोरखौथो सानदोंमोन नोंलाय? नोंब'आ फैदों खोमा सानदोंमोन आं। खालि आब'खौल'थार आरो आंखौबा नोजोरखौनो गोलैथारा नामा? गुमै नोंसिनि टाउनखौ बेरायनो लांदोना आंखौबो। आरो जाबायदि गरम दिल्लीयाव थानानै हाजोआव बेरायनो गोसो जादोंमोन गुमै। दोनलांगोन ना आंखौ? नायनोसै नोंब'नाव टाइम दङना गैया। मानो आब'खौलाय नांगौ? बे बिहामजो मानसिया खामानि मावबाय थानो हायो नामा? नोंजों आरामजों थांगोन। नांथ'ला दे। गुमै नों आंखौ सैया नामा? मानो सैया जानो, सैयो।
न'खरनि खामानि मावग्रा I mean रुवाथि आं मडार्न जुगनि रुवाथि एसेबां सान्दुं गोसायाव माखौ रोनावगासिनो नैबे सिख्लाया आदाखौ एदावनाय एदावदों आब' बेयो थगायदों जां एदावाखैनो बे रुवाथिया नंखायखौसो बुंदों जालालै नोंसोर हिनजावफोरजों आं थांनोसै आं नुदों बियो एदावनाय दानि आंनि मेगननि सिगाङावनो एदावथारनाय आंखौ नुवाखै सानदोंरा बियो आं नुखाथारनाय आंनि मेगन थाइनैजोंहाय मानो एदावदों आं गुमैखौ जेबोखौनो एदावथाराखै बेसो जानला मानला बुंलाबायदों आरो दानि जुगनि रुवाथिफोरा देनजारखा बेनिखायनो एसे थाल ला नङा बे सिख्लाया जोहोलिलिनो नोंखौ थगायनायसो बियो आदाखौसो एदावनाय आब' आं गावनो खोनानायरा आस्ति आंलाय मानो थगायनायरा नों थगायखायाखै दे बुजिबाय आं जायखिजाया ओंखाम ओंख्रिफोरखौ संदो दे मोजाङैनो मोनसे जायगायाव मिटिं दं बेवहाय थांनि आं आब' बे सिख्ला गोदान फैनायाहाय आदाखौ एदावबावोबा आं मा खालामनाय जेबो खालामनाङा आंनो खोन्थाबानो जाबाय नङारा आं बुनो लुगैगोन ना होमबालाय बुबानो जाबाय आरो आं थासान्दियावहाय नैबे सिख्लाखौ आदानि खाथियाव थानोनो होआ बे सिख्लानि आखलखौ आं मोजाङै मोनथाराखै नारजि फिसा हा माखौथो नायबाय थाखो बेसेबांथो खामानि मावबाय थानो लानानै थांदो आरो आलासिखौ बेरायनो लुगैसोदोंनो आं हाफांनाव सोंग्रोनि र' बियो माला फ्रि जायो हिनजावनिफ्रायसो सोङो गासिबो खोथाखौ मालाबाबो हिनजावनि बारगा मावला नामा नोंलाय आं हिनजावनि बारगा मानो मावनोलै आयै हिनजावनि बारगा मावनाङा अब्लाबो हिनजावनावनो गासिबो बाथ्राखौनो सोंबाय थागोन नोङो गोदो आं नोम्फानाव सोंबाय थादोंमोन अब्लाबो गावबो थांनो लुगैगोन ना बेखौसो सम मोनबालाय थांनो हागौमोन आलासि फैगोन आंहा नों बेनिखायनो आलासिखौ दा बेरायहैदो दा आलासि गोनाङाव बिहामजो नङाबा जागोन दे नायनोसै नारजि फिसा नोंखौ बे हिनजावा मा खालामखो आंनो माबा मोनसे खायदा बाहायनानै फर्दाजों बेरायनो थिनहरनोसै होमबासो मोजां जासिगोन लुबैदां आंहा बांद्राय गोबाव टाइम गैला नो बेगा लाखिदो साहा फुदुंनानै गालां लोगोसे मोनानि ओंखाम ओंख्रिबो आंनि देहाया मोजां नङा एसेबां मानो गुजुबाय थादों बेलाय जांलारि बोरै साफादा नों मानो एसेबां गाज्रि गुजुदों आरो एसेबां गरमाव मा गस्ला बेयो मा जामारदों नों बुंगोन ना आं जेबो जायाखै आरो नों जानला मानला खोथा बुंलाबाय खोना मिथिबाय नोंसानि मादैया मैया आंनो फन हरनानै गाव होफैनो खोन्थानायखायसो फैथारबाय आं नङाबाथ' आं फैयानोमोन जांलारि नो एक्सकिउज डाक्टरनाव थांनि थौ डाक्टरनाव थांनानै फैबाय जेबो गैया होननानैसो बुंदों नों बिदि बुंबा जागोन नामा आं गावनि मेगनजों खोमाजों खोनायागौ माने जेबो फोथाया थौ नङाबा आङो जबरदस्ति खालामना लांनायबो हुदा दं फैगोन ना थिखोनानै लाबोनांगौ मानसिजों जेबो थिग गैयाहाय आरो आं माबोरै थांनांगौ जाखो जेबोखौनो जायाखै बुंखाबायबा मा हारसिंनो बुदुंबादां थौ जापानाव थैनो गोसो जादों नामा आंनि मेगननि खाथियावथ' थैनाङालै थैनो गोसो जादोंबा न'आव थांनानै थैथां सोर बुंदों आं थैगोन होननानै आं थैया माथो थौ होनबायना ना नोंखौ बामनानै लांनांगौ मालायनि आलि गोरलै गादोंहाय रायजायाबानो जाबाय आबो थफसि आलिया दावसि देलायमोननिसो सोरनिबासो इलु बालु दानो दायानो जाहरलायगोन माबार फै आइवाय खोथिया फुनो फैनाया गोबाव जालायलांबाय हाजिराबो नङा माबो नङा माइ हिसाबै गायनो फैखो आंलाय बे मोनाहांआवसो लोगोफोर नोंथांमोना लाब्रा बड' कार्टुनखौ दा साननैसो गोसोबायदि माने दा साननैसो नङा 6-7 मान्थानो जाबाय दासिमबो नोंथांमोननि लुगैनाय बायदि खालामनानैनो होनो हायाखै आंबो गोसोबायदि लाबोनानै होनोनो हायाखै नोंथांमोननो मानो होनोब्ला आंबो एक्सट्रा खामानि मावो जाहैबाय नालाय बेनि थाखायनो बेवहाय टाइम होनो हाया जायो आरो भिउसा मानो खम फैयो नोंथांमोना गुसुं डिउरेसनबाथाय नायनोनो नागिरा आरो गोलावखौनो खालामनो हाया आरो जों गोलाव लाबोनांगौबा साननैजों खेबसे सानथामजों खेबसेल' जागोन बेनिखायनो मा खालामो सामफ्रामबो होनो हानाय बायदि 10 मिनिट बा 15 मिनिटखौनो बोखावनानै सानसेनि भिडिअखौनो साननैनि खालामनानै होगासिनो दं बेनिखायनो नोंथांमोननि खाथियाव सामफ्रामबो एसेबाबो लानानै फैदों आंबो मिथिगौ खम डिउरेसनखौ नोंथांमोना मोजां मोना जायनि थाखाय भिउसाबो बारा जाबांनो नागिरा अब्लाबो जिखिनिखौ हायो लासै लांबाय थागोन आरो जोंनि नोंथांमोना मोनसे चेनेलखौ नायदोंना नायाखै बेवहाय नोंथांमोना गोबां उन्दै गथ'फोरनि कार्टुन नुगोन आरो उन्दै गथ'फोरनि मेथाइ नुगोन नोंथांमोना अलरेडि जोंहा ओइ बिबारखौ होखाबाय जोबोद मोजां जादों मेथाइआ नोंथांमोना थांनानै नायहैदो आं स्क्रिनाव होनानै होबाय गथ'फोरा स्पेशेलि गथ'फोरनि थाखाय होनोथ' नोंथांमोना गथ'फोरनि थाखाय बे मेथाइआ जोबोद मोजां जागोन नोंथांमोना देखायबानो जाबाय अके दे होमबालाय जोंहा भिडिअआव फैफिननोसैलाय सोरनिबा आलियावसो गालाय दा रायजाबानो जाबाय दावसि देलायजों आयो बानलु बे बेगखौथ' जोंलारिनावसो नुदोंमोन आं जोंलारि फैदों नामा माथो आंनो जेबोखौनो खोन्थायाखै
गोसोआ मानो बोरैबा मोनगासिनो जेब्ला जोंलारि आरो बानलु बेदांखौ खाथियाव नुयो। आंनि बिखाया मानो इसिबां गावो। हाजार बुजायसेयावबो मानो बुजिनो नागिरा। बानलु बेदाङा आंखौ मोजांखौनो मोना, होमबाबो आं मानो बुजिया आंनि गोसोआ। जेसेबांनो बानलु बेदाङा आंनिफ्राय गोजानाव थांनो नागिरो एसेबांनो बांसिनसो बेखौ गोसो थोयो। मा खालामबावगोन आं बे आंनि गोसोखौ। फारसेथिं बानलु बेदां बिमाया आंखौ बानलु बेदांजों गोसो थोलायो होननानै मिथियो, नाथाय बानलु बेदाङा दि जोंलारिखौ गोसो थोयो बे खोथाखौ आं बोरै खोन्थागोन आं बे खोथाखौ।